हेलौ लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै मैखुन भाजि लब रुगासिनो ओमफ्राय नैबे ना जानोसै दा गोथावनो फान्थाव बाथोन आरो नैयो माबा फान्थावलायनो माबा बिलाइ बाथोन गिदिंफाबाय थाबाय माथो नै नै जानो रेडि लाबाय आङो मोनजोब्बाय आरो आंना इयो बान्दा कबि रुनायमोन आरोना इयो ओमफ्राय नैबेयो ना भाजि दहाय खोन्थादोंमोन आं नोंसोरनो ओमफ्राय नैबेयो मोनसेया गोबोर मैखुन मोनसेया ओमफ्रायो बिलाहि बाथोन जानोसै आरो ओमफ्राय अमा बायदि मालाय बायदि गोथावथ' जानो रोंखाया नालाय आङो ओंख्रि दंखायो आंनाव मा बुस्थु नांगौ मैखुन जासिदोंमोन आरोना आंना बोराया मोजांसो गथा सिरि मोनसै नायो सिरि मोनबायानो माम नैबो बिलाइ बाथोन गोलैगोन बोरैबा मैखुन गोबोर मैखुन बिराद दिसटार्ब दाबा
इयाव माने आंना गुस्थियाव सिथर बेरदोंमोन आरोना माने इयो दालाय गुस्थियाव दालाय दोलाबनायफोरबायदि जाया होमबा इदि जादों माने इयाव जि गोसा अरफ्रांना लादों माने आङो खर' खोमा गुदुं गुदुं मोनलायदो